लोगोफोर नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों रजेनि गोदै राव। बे मिउजिक भिडिअ फाव खालामनाय नुनो मोनदों अनजिमा बर', बड'सा बसुमतारी। ग्रुप डेन्सखौ खालामदों गीता बसुमतारी, निकिता दैमारी, रहिला दैमारी, क्रिस्मा बर', दुर्गा दैमारी, अनजु बगलारी, अर्निका बर', दैमु रानी बसुमतारी, प्रिया बर', तानु बर' बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय धोनस्री फुंखा चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।